रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै जोङो माखासे बाथ्रा सावरायलायनोहाय नोंथांमोनजोंहाय आङो गसंफैनाय जाबावबाय। रायजोफोर जोङो गोसोनि साननायखौ फोरमायलायगोन। जोङो दिनैनि समावहाय नैबे बर' थुनलाइ आफादनि सायाव जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायनोसै। बर' थुनलाइ आफादा जोबनानै थांबाय सानथामनि हाबाफारि लानानै चिरां जिल्लानि बिजिनि बरलगावआवहाय बियो जोबनानै थांबाय 60बाथि बर' थुनलाइ आफाद। दा नैथि खेबावहाय खुंगा नैथियावहाय जोङो दावराव दावसिखौ नुनो मोनबाय रायजोफोर। थारैनो बेल' नङा, सिगांनि समावबो बिपिएफनि सरकार थानाय समावनो बेबायदि दावराव दावसिया सोमजिखादोंमोन। दतमा बायदियावहाय सिल्लाय गुलि गावलायनाय दावराव दावसिया सोमजिदों आरो बासुगाव बायदियावबो सोमजिदों, जोङो बयबो मिथिखागौ। दा रायजोफोर फारसेथिं बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया मैयानि समावहाय जोबोद मोजां मेसेजखौहाय होनानै थांबाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। नाथाय सानसे सिगां बिपिएफनि सीएम बर' थुनलाइ आफादनि प्रग्रामाव बिथाङा नुजाफैनायनि सानसे सिगां गोबां जाथायाबो जानानै थांबाय, नंगौना नङा? दा रायजो राजा नोंथांमोन सोद्रोमा सायख'नाय बेयावहाय उइदाउट कन्टेस्ट बिथांमोना सायख'नानै दोनखानायबो होननानै जोङो मिथिनो मोनदों। खोनानाय मथेब्ला बिथांमोना बे दावरावखौहाय मानो खालामदों होननानै बुङोब्ला बिथांमोना सोद्रोमा मोननैनि खारनावनो बे दावरावखौ खालामदों होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर। दा फारसेथिं जों खोनाबावनाय मथेब्ला बेयावहाय बिपिएफनि सासे हाग्रा बिफाननि मन्त्रि इएम फानिराम ब्रह्मआबो दङमोन होननानै बुंदों आरो लोगोसे चिरां जिल्लानि एमसिएलए धीराज बरगयारियाबो दंमोन होननानै जोङो खोनानो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। अब्लाबो जोङो बेबायदि हांगामा रायजो राजाफोरखौहाय बर' जातिखौहाय बेबायदि मोनसे गोथार प्रग्रामावहाय ना जोनोम सानावहाय लाजि फोनांनाय जोङो नुनो मोनदों। मानो रायजो राजा नोंथांमोन? बेबायदि थासारि सोमजिहोनो थाखाय जों बिपिएफ पार्टिखौहाय भट होनायमोन नामा? दा बिपिएफ पार्टिया बेबायदि थासारि खालामनो थाखायसो सरकार दादों नामा? दिनै जों बेखौ कुइसन खालामनांगोन रायजोफोर। रायजोफोर जों क्लियारलि ससियेल मिडियायावहाय नुबाय, मैयानि समाव आङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोना लाइन लाइन नायलां सोर सोर बायदि मानसिया बे बर' थुनलाइ आफादावहाय गाग्लोबफैयामोन। दा सीसी केमेराया बेखौहाय सेबखांनानै लानाय दंजोबो। बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलाबो बेखौ क्लियारलि होनानै होखाबाय। दा नोंथांमोना नायबावदो नैबेयावहाय सोर सोर सिनायो बिसोरखौहाय। दा बाथ्राया जाहैबाय बिसोरनि सायावहाय बर' थुनलाइ आफाद आबसु बिपिएफ पार्टी बिथांमोना मा राहा लागोन? फैबाय थानाय समावसो दिन्थिसिगोन रायजोफोर बिसोरनि सायाव मा राहा लागोन। दानिया नोंथांमोना नायदो, जोबोद दुखु फोरमायदों आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा। बिथाङा ओरैबायदि दुखु फोरमायनाय नोंथांमोना बेयावहाय सावगारियावहाय नुनो मोनदों। गाजा गोमजायै खुंनाय बर' थुनलाइ आफादनि 60बाथि जोनोम सानखौहाय बेबायदि नासयनाय। बर'जों बर' नासयलायनोसो सरकार दादों ना बर' हारिखौहाय दैदेनलांनोसो सरकार दादों बिपिएफ पार्टियालाय? बे ओरैबायदि मोनसे आसरित दे रायजोफोर। जाथावना नङामोन बियो। मानो बेबायदि सोमजिहोखो? दा बिसोरखौ हमगोन ना हमा? कुइसना बेसो रायजोफोर। बिसोरखौ जुदि जेबो एक्सन लायाब्ला आरोबाव फैबाय थानाय समावहाय माबा मोनसे बहाबा बेफोरबायदि प्रग्रामा जायोब्ला बिसोरबायदियानो दादागिरि आरोबाव जोनोम जाबावगोन रायजोफोर। बिसोरजों लोगोसे आरोबाव बांसिन दादागिरि ओंखारबावगोन। बेनिखायनो आं सानो पुलिस बिफाना बेखौहाय गोख्रैनो राहा लानांगौ। मानो बेखौहाय गाग्लोबफैनायमोन ना मा बुङो रायजोफोर? जों खोनानो मोनदों लोंनानै जानानै बेयावहाय बेस आइडि गैयालासे नादला नासलि एकदमबारे होखारलाबाय फैदों। नादलाबायनानैहाय गोदाव सोराव लोंनानै जानानैहाय बेयावहाय दावराव खालामफैदों ना? दा बिसोरनो मानसिफ्रा नायदो ससियेल मिडियायाव फुरा सेबखांखादों दे रायजोफोर। फारसेथिं नोंथांमोना नुदों आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारजोंबो हाग्रामा महिलारि बिथाङा मोखांजों मोखां रायज्लायलायदों। सिङावहाय मा सोलिनानै दङ बर' हारिनि थाखाय ना? फारसेथिं ओरैहाय बम गावनानै होयो, फारसेथिं ओरैहाय मानो मोखां सुफ्लाबाय थायो। माबायदि सरकार बेलाय जोंनि बर' हारिनि थाखाय? जोबोद लाजिंसै दे रायजोफोर। बे एसेबां गिदिर मोनसे 60बाथि बर' हारिनि जोनोम सान
दा बेखौहायनो जुदि बेबायदि नासयबायब्ला अब्ला गुबुन गुबुन मानसिफ्राबो बेखौहाय गाज्रि मोनबाय रायजोफोर। जोंनि बर' हारिल' नङा, गासैबो गुबुन गुबुन जनगोष्ठीफ्राबो गाज्रि मोनदों होननानैहाय बेखौहाय जोङो मिथिगौ। बेबायदि जानो नाङामोन। जानो हो, बर'जों बर' गावजों गाव मानो बेबायदि खालामलायो ना? दा बिथांमोना बुंदो भिडिअखौ नुयोब्ला नोंलाय सोरथो, हा? बबे जायगानि नोंलाय? बेफोर बाथ्राखौहाय बुंगोन। नाथाय जायखौ खालामनांथाव नङा, खालामथावनाङा, बेखौ मानो खालामो? बेबायदि जाथायखौहाय जोङो बिपिएफनि सरकारावल'सो नुदों। नोंथांमोना नुगासिनो दङ, साननै सानथामनिफ्रायनो क'क्राझारावबो जाथाया जागासिनो दङ। क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि थाखाय सारा मुस्लिमखौनो दावराव दावसि बदनाम खालामनाय जोङो नुगासिनो दङ। दा बे जायगाया क'क्राझारा जोंनि बर'नि। दा जोंनि बर'नि जायगा जासेयावबो बिपिएफ बायदि पावार गोरा पार्टि थासेयावबो अब्ला बैसोरखौ मानो कन्ट्रल खालामनो हायाखै? दा बे खेथ्रआवहाय नोंथांमोना बुंनो हागौ नोङो बिपिएफ पार्टिखौल' आसि थुनानै दिन्थियो होननानै ना? नाथाय बाथ्राया जाहैबाय सरकारा बिपिएफ पार्टि आरो क'क्राझारा बर'नि जायगा। बे बर'नि जायगायावहाय सासे जिनाहारिखौहाय जेलनिफ्राय बख'नो थिननायावहाय मानो धोरोमनि लानानै बेबायदि स्ल'गान होखो? हो? अब्ला बै धोरोमखौ लानानै स्ल'गान होग्राफ्रा बबे जायगानि? बिसोरथ' क'क्राझारनिबो नङा जानो हागौ। बेयाव पलिटिक्स गेम गेलेदों रायजोफोर, पलिटिक्स गेम गेलेदों। दा बेफोरखौ नायोब्ला, नोजोर होयोब्ला बिपिएफ पार्टिनि सायावनो जोङो बांसिन बेफोरबायदि थासारिखौहाय नुनो मोनगासिनो दङ आरो नुलांबाय थागोनबो। दा जोबनायाव रायजोफोर आं आसा खालामो बिसोर मानसिखौहाय साफा साफा नायबिजिरनानैहाय आयेन मथे बिसोरखौहाय साजा होनांगौ। नङाब्ला बर'नि गेजेरावहाय बिसोरबायदि मानसियानो बांद्राय गाज्रि खालामगोन, सोमजिहोगोन रायजोफोर। ना बिपिएफ पार्टिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा लोङै समावहाय, निसा लायै समावहायल' बिथाङा हारिनि थाखाय साननो गोरों नामा? निसा लाखांबाथाय बिथाङा सोरखौबा धुमखि होनाय, सोरखौबा माबा खालामनाय बेफोरखौहाय अर्डार होयो नामा? जों बेखौसो बुंनांगोन दे रायजोफोर। मानोना बिथाङा साहित्य सभायावहाय नुजाफैनायनि सानसे सिगांनो बे जाथाया जादों। दा बेफोरखौ नायोब्ला जों बिपिएफ पार्टिखौनो दुसिनांगोन। आरो नोंथांमोनाथ' नुखादों बेयावहाय सासेयाथ' बिपिएफनि गरखा, जोङो सिगांनिफ्रायनो नुगासिनो दंखायो। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।